fai sahur जानो fai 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 fैदो fै ओइ हला हब्ला आलिया मोजां होनदों होगासिनोलै हनै नुवाखै सिख्लाफ्रा रागा जोंलायलांबाय ओरैनो माथोनबो गैया माबो गैया ओइ मेब्ला गुरं आंखौल' खामानि थिनबाय थायो नोङो गावहाबा सिख्लाफोरनि खिबुल' हे हाल जांख्रालै दे मामारदे दे आगैमोन लामब्रिमोन बुब्लिमोन मोजाङै गायदों माइखौ दाय दाउ बेदरजों रोनो जादो ओमफ्राय उदै जिब्रालायनाय देलै दे नोंलाय सोर हाबावनो मेब्ला गुरं ओइ मेब्ला मा जाखोब्रा हंला सान्दुं थिखा थिखि मा आलि खोबाय थानोब्रा थु बै दंफां सायाव दसे जिरायनोसै ओइ नुवाथाय माथोब्रा थु थांसैलै सान्दुं गोसाफ्राव मिसा मिसि मावबाय थायो नालाय माहाजोन गैया मा गैयानो थु थांसैलै आइदि साफिफ्रावसो माबा बेलावफोर अरबाय नामाब्रा अरजागौमोनलै बैयाव नायनांसिगोनलै सायाव मोनलायबायदां बेयाव नायजानाय नङालै सिख्लाफोर दङ बोरैबा नुगोन नङाथाय बोलै बेयाव जिरायनोसैलै फैदो जायोलै जिरायदोंब्ला हायाबो खामफ्लाय ओइ मेब्ला जों जिरायबाय थानायखौ बाजै मोस्रोम जिरेरा दा नुसोम फैयोब्ला खम ज्रोमाजों जोगोन नालै बे हे सोर आल्लाह बे एफा मोजां बार खोलो खोलो बारनाय समफ्राव बे बाजै मोस्रोम जिरेदनि बाथ्राखौ गोसोखांनानै गोसोआव खें खें लानो नाङाब्रा बिदि समाव लमान्टिक बाथ्रासो रायलायनांगौलै मिथिबाय लमान्टिक मा सानदों नोंलाय दे बिदिब्लालाय नों खिथादो माखौ दा बायदियाव सोरबाफोर सिख्लाया नोंखौ मेगन खेबोब्ला नों मा खालामगोन थै लला मेब्ला गुरं आं सिगाङावनो बिनि जानजिखौ नायग्रोगोन आङो मिथिबाय जानजियालाय माबायदि जानांगोन मोज्लाय जानजि आरो नैथियाव नायगोन बिनि गन्थं मिथिबाय गन्थङा माबायदि जानांगोन नारेंसु बायदि आरो थामथियाव नायगोन बिनि आसियालाय माबायदि जानांगोन आसिया भिन्दि फिथाइ बायदि लावजित जालांलायनाय लेडिज फिंगार मिथिबाय गासिबो थिगब्ला आं बारसे लस होनानै लस माने गलाब बिबारलै साप्लस नों सासे सिख्लालायनो दे ओमफ्राय नैबे लस दे बिखौ बिनो होनानै आइ लाभ इउ होननानै खावलायाव क्लिस खालामगोन